दांनाङा नों मान बुदो नै इखिजाना हारा ओंखारनाय इखिजाना हाराया नुजायाखै थाव इथिं आखाइखौ नायनि इखिजा नै इखिजाना नै इखिजाना नै इदि इखिजाना बुदो नै गावाथ' नै खिला खुन्थियावसो खोथाबाय थादो इयाव खोथाबाय थाबाय हमथाबाय थाबाय जों आं आरो इयाव गोलोमनायाव नै उनखैजाबो फोननो मोननांगौमोन दा मानसियानो इसे साबानो बाब्राबलाबायो गाबनानै गाबना माने तू हातখন এনে লটকি আছে না কিনো হই থাকে দুষ্ট না পারবো না বিজিনা গলালি হিটো কোকো নকই না কায়ো এই কইছি আতেকে কই আছে ই এটা মানানে এটা মানসি বলে হাতু জাকরি জাকরি জাপ দি আছে পিছত আৰু জাপ দিবা বলে হাতু জাকরি আছিল তাতে আর কি হই গেল ইকসাবো ইসেबो नि देती ना अरे दांनाङा नों मानखि इदि बाब्राबलाबायो गावानो बाराद्राय दुखु सादैयो बाब्राबनायावनो दा डाक्टरखानायावबो हर जाबायना ना गाबनाङा मासना गाबनाङा दे सारासिगोन दे मलम होबायना इटु पिलटु फयसिना उनाव बलियो हामगोन जाबाय इखो नों दा हराव फोन इखो आरो इखो फोननानै आखाइखौ मोजां सुदे इखो माने ओरैसो फोननांगौ सं तथापि हातत लागबा पारे ना এই তাই সিনি দুপটকে তারমানে এগুলো বিষাক্ত নিছ না এগুলো বিখর ওষুধ না এই থাউকবো ফোন सारासिगोन दे ना दलद थादे बाब्राबनाङा हेल' लोगोफोर गुड मर्निं गासैनिसिमबो ओमफ्राय नै दिनै आङो सिखारनाय लोगो लोगोनो भिडिअ बानायबाय आरो माने जोंहानि आब'नि फिसाजोआ जोंहानाव थानाया मैयायो आखाइखौनो बोरैबा लोरिखे होनो लादों आरो माने हारसिंनो ओरैनो बारबाय दंमोन आरो आखाइखौ ओरै खालामोना बारनायाव ओमफ्राय बिदि खालामनायावनो आखाइया माबोरै फिदिंखेजाखो माबोरै इदि जाखो लोरिखेबाय माने आखाइया लोरिखेनानै ओमफ्राय गाबबाय आरो मानसिया मैयानो जादोंमोन बियो ओमफ्राय नै दिनै आङो भिडिअ बानायबाय आरो ओमफ्राय मैयानि हरनि भिडिअखौ लादों एसे बियो जाखांनानै जनानै गाबबाय थादों आरोना ओमफ्राय जोंबो मलम होरि फोनना होबाय ओमफ्राय होख्राव गाबो माने सायो अरदावो नालाय ओमफ्राय जोङो अबेखिनियाव सादों होनना सोंबाथाय खिला खुन्थियावसो खोन्थाबाय थाबाय आरो ओमफ्राय जानाया नैबेखिनियावसो जादों माने ओमफ्राय लोरिबाथ' माने बुखायोनो ओमफ्राय जोङो उनाव बुबासो मिन्थिबाय आरो नैबे दाफना खिनियावसो जादों होननानै ओमफ्राय बिदिनो हरावनो डाक्टर ओरै लिंहरब्रबबाय डाक्टरफोराबो फैया रावबो मालाय हर नालाय ओमफ्राय हरावनो जोङो माबा माबि मलम फोननानै दोनबाय आरो मानसिखौ हरसेखिनिया थेवब्लाबो हरफोरावबो सिरि मोनबाथाय गाबदों आरो जै साबायो माने बाब्राब गाबखायो आरो होख्राव ओमफ्राय बिदिनो थांबाय दिनै हरसेया ओमफ्राय नै दिनै फुङाव जोंहानिनो मामा आरो दा बियो मुलि हुख्लायनो फैगोन आरो माने मा होनगोन बिखौ आखुरिया ना मा होनगोनथाय बेफोरबायदि मैगं गोथांनि मुलि बुथुमनाय आरो बेखौ हुख्लायनो फैगोन ओमफ्राय मैया आङो भिडिअ बानायासै आरो जेनेबा बियो गाबबाय थानायाव बोरैबा मोनोना बानायनो खायसेयाबो होनो मानो बानायो मानो मायो बेफोरबायदिखौ होननानै माने बियो मेम'रिसो नालाय आं बेखौ जेनेबा माबा मोनसे जाथाय जादों माबा मोनसे दुखु जादों खैफोद जादों बेफोरखौबो आङो हानायखौ भिडिअ बानायगोन आरो खायसेया सानो बेफोरबायदिखौनो बानायो मायो होननानै माने बेयो मोनसे मेम'रिसो जिउआव जि जालांदों जि जाथाय जादों माबा मोनसे खैफोद आफोद बिफोद जादों बेफोरखौबो आं माने लागोन आरो ना आंनि चेनेलाव आंनि भिडिअआव आं बिखौ हेगारगोन आरो बिथ' जोंहानिनो फिसाजो बायदि जाहैबायना रावबोथ' मालाय नङा रावबो मालायनि जाथाय जानायखौ आं लाहैयाखै आं न'नि जाथाय जानायखौसो लादों ओमफ्राय बे आंनि मेम'रि हिसाबैसो आं बेखौ भिडिअखौ बानायो आरोना ओमफ्राय नायलांबाय थादों होमबा आं दायो जेनेबा मामाया फैब्लाथाय आखाइ लोरिनायखौ हुख्लायोना माने मा होनो जारिनाय ना मा होनगोनथाय जेनेबा आखाइ लोरिनायखौ मैगं गोथां खांनायजों हुख्लायो आरोना बेखौनो आङो हायोब्लाथाय एसे दिन्थिसिगोन आरोना ओमफ्राय दा गथ'आबो सिखारबाय आरो आंबो सिखारबाय दहायनो ओमफ्राय दा गथ'आ सिरि मोन्दोंमोन ओमफ्राय गथ'आ माने गावआनो आं मिन्थिथ'आ होनदों आरो सानायखाय आंबो दासो मुलि फोननानै होबोबावबाय आरो दलद उन्दुना थाथ' बिदिनो आबौआ मुलि फोननो फैगासिनो होननानै होमबा नायलांबाय थादो लोगोफोर दायो आङो मुलि हुख्लायनायखौ एसे दिन्थिसिगोन आरोना
नै खिनियाव जादों नै आखायानो गोलोमजोब्बाय सं दिन दलद उन्दुथ'दै आबौआ फैगौ र' मलम होनो मिनिनो थिनाखै होनदों सानैबो नै जेवजा ओइ मायो मा फैहांदो र' हरावनो नै मुलि एरिबो लाबोना होफैदोंमोन आबौआ फैबायना दे लासै ज' र' बोखांनि र' दुस्थ'आ मोजांसो सागासिनो ना आबौ मलम लाबोबायना दा हामसिगोन ना इलाय सागाबायथ' फरिखाबो दंमोन दिनै सानसेबाव बोरै थांगोन दा हो मा इयावसो दोनद' नों इदिनो लाबाय था दलरनो नोंबो दुस्थ' इयाना गावहानो हारसिंनो बिस्लिग्लायो आखायानो माबानायावनो फिदिंद्रायलाय लांदो इयो नङाबा सोबथ'वाखैबो गोलैयाखैबो माबोरै जानांगौ दिसुन हामखासिगोन दे दखानाव थानाय मानो फैख' मानो फैखो बुनाया मलम हरि फोननानै इसे सेमदो खोमाहाय दाफनायाबो बुहैलायदो बिखुं फैजा पात्ता लाला दे एबार एसे हामबाथाय 이것을 판나는 의리 바이 판난 거를 누르지 이렇게 어떻게 해라 이거 꿈이 제일하고 상품도 보고 남아 Langdi. Malang. Thôi dừng club nó bị sung một không? Con sao vậy nơi trong nhà mới đi giả nơi. Cứ thằng đó. Cứ học. Pani. Pani. 사시야? 엄마 자크는 알아 구가면 될래네. 엄마 구가면 될래네 자크는 아. 아이 봐봐. 네 가라네. 사실 스리 다 와중 날리 사실 미니는 지가시네. 사이클.
hi mulia hi smile जाबाय खावलायाव खेबगासिनो माबा जाबाय साइकेल 상판한 거 따야 돼. ơi hồ khăn này chưa nơi này có hồn nào yêu nè tiktok ayo habab oka kedem dikaya gulu mau deh hamba ya ne tini ya hamba ya ne sao vậy nè đâm mua luôn không bỏ nữa nè hi ho cái này vậy bạn này sao này chứ mà khá làm cơ giờ cái này khác luôn mà smile và hơi dimple thằng lại khâu lại à dimple ra này khâu lại hấp sữa lại này và đang lên nít ra bay nama list lại à kita drawing gelin serius loh kan nekกดโทรไลน์ได้มันไปได้ซาใจไหนอะคุยกดโทรอะตกคือ Aku tidak lah koi. มันไป Isar sana gila bayi tadi sini ya. คือถ้าเราพูดถาเคยไปก็ใช่มันว่าพูดถาเคยโอ้นี่การเมียวกูเชียวกูมีพูดถานี่ดักตัวน้องหลานเลย Mama lah bayi koi. พูดถาเราไป หนานี่คือพามทางเด้อ Masa tu aku tuh lah. กดโทรอะ Kena. Tulis aina. ในเอวาร์ยังหกเลยเซ่สั้นเสียวคนทำหุ่นนังกูเนื้อเลยอันพรายมามายาโดยพุ่งเอาหุ่นนักหลังใบอันพรายยังได้สั้นสปอหุ่นเซ่ไปได้คนเซเบลาเสียวหกเลยบ่หุ่นเซ่เลยในไพ่เนลีนอันนี้ซากกับอะไรอ่ะในซากกับท่านไปกองผัดนี้ข้าไรไปเนยซากกับอะไรอ่ะได้มอลมเคซี่หุกเลยบ่าวนังก็สั้นทำหุ่นนังก็ไปเพื่อไปดิเนยซากกับท่านไปดูหายจุรุงสขนาดเหมือนนั่งถ้าไปนี่บุหาวางเงินซ่าไหนจะเนี่ยไปนี่ด่าบาดโลกัสนี่ขัดทิ้งกัสนี่ด่ากินตัวใครโดนหลับพินหนึ่งนั่นเนี่ยบ้านซาพินเกินชิบะ Adiga.